Hello guys, ini goदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायना थालायबाय HorDansrang चेनेलाव। भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो, गोबां गोलाव जागोन भिडिअआ। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना होलांदो, लोगोसे लाइक थुनानै होलांदो। मानसिखा आरोना सिङावथ' बथि जाखाबाय नै दहाय फन हरखांबाय जायगा एखेला जाहैबाय आरोना सिङावबो जाला फैगोन बे मानसिया लाइन जोब गरमाव DURAND CUPखौ नायनो थाखाय गोबां मानसियानो लाइन जानानै दं। गोबां मानसियानो हाबदों, नाथाय गोबां मानसियानो बे हाबजोबनांगौ बिराद बिर आरोना सेबो लाइन जोब जिंखा खोलागासिनो सोरबा गोबां मानसियानो DURAND CUPखौ नायनो जोबोर गोसो, बेनि गेजेराव आंबो जोबोर गोसो जादों नायनो। नायनि DURAND क्लाबनि थाखाय माबायदि खना खना फैदों गाइसमोन, लाइक होदो बिनि थाखाय मोनसे पुरा मोनसे लाइक होदो नायलाय पुरा बारसिबाय जों वालखौ खुन्दुर गानजोब्बाय आयौ आयौ फाग्ला जागोन सेस खुनुरुखुम हाबमोनबायलै 132nd edition of DURAND CUP for their contributions to the success of the 132nd edition of Indian Oil DURAND CUP powered by Gold India. And I see raised at Baghdad on 23rd January 2020 with the state-of-the-art for helicopters. Since its inception, the unit has been Commander Vice President Government towards its right quality of national park and group of Besides celebrating victory, Kukri dances performance.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की। And now it's time for Malcolm. Malcolm is a traditional sport originated. Residing in India, they are well sending messages of love, peace, and activity. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
माहारिनि मोसानानै दिन्थिफुंनाय बिटिआर हारिमु बिफाननि मोसाग्रा सिनायथि रोजा रोजा साबायखर थाबाय। जोबाय एथ' अभार जोबाय दायो गेमा जोब्बाय जों गेमनिफ्राय ओंखारबोबाय बयबो ओंखारबाय मानसि आरो मानसि ओंखारगासिनो दा जों न' फारसे दावगासिगोन आरो भिडिअ'आनो बेखिनियावनो जोब्बाय बारा मोजां दिन्थिजोबनो हायासै माने जों मोजां जायगायाव थानो मोनाखै बेनिखायनो बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय दा भिडिअ'खौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय आं भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब लोगोसे लाइक होदो आरो थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।